बेसेबांबा गोबाव जाबायमोनहाय अमा बेदर मोनजायैया दिनैसो मोनजाथारनोसैहाय अमा बेदर बुरजा लाबोदोंबा हामथारगौहाय माजों संनो दे आं मैथाजों संनो ना ओरैनो मैथाजों संबा गथ'फ्राबो जि जासोगारो ओरैनो संबासो हांगायो बारा जानो हायैनि गथ'फ्रा ओरैनोसो एवनोसैहां आंहाथ' ओरैनो एवनायखौबो गोथाव मोनखाथारो खदै गनायानो हाखालासोहाय आं माब्ला संनो मोनोसो सानथारबाय आं 20 minutes later मा एथ' गोबाव जाखोसै दाबो सफैया रागान हाथारलासो आं 1 घन्टासो जालायलांबाय एफा खाथिनि बाजारावनो दासिमबो सफैनो रोङा हाथारलासो आं रागायानो माबायदि जेरावखि थाङा गोदो माबायदि हिन्जावना हौवा जाखो बेलाय गोदो जेरावखि थाङा गोलावथारहाय फाग्ला सफैबायबो नाम लानाय लोगो लोगो सफैथारबाय बेदरखौ बुरजा लाबोदोंबा हामगौहाय नायनांगौ माखौलाय न'आव सफैनानै बेल होबाय थाखो लाबोबाय बेसे बुरजा लाबोखो लाबोबाय मा लाबोनो गैया मोनाखसै सेलाबायलाय आं बाहाय लाइन जाबाय थानो हाया बेदरनि थाखाय मालाबा जा मालाबा जा होनबाय थायो लाबोथारमाराखिसै आरो गावहा पुर्निमा एकादशी माबा दादशी माबा समबार बिस्थिबार पुर्निमा जाफ्लाया नालाय बेनि थाखायनो जोंहा मोनजाला रुब्रा रथाथ' माखौ रागा जोंखो मैयानि दं होनदों मैयानि दं मैया लाबोखादों आरो मैया बिस्थिबारखाय लाबोनानै दोनफैखुमादों आरो मानसिफोरखौ मिथिजानो गिनानै ना अहाय दोनदों अहाय र' खोनासं अमानिफ्राय दामिसिनलै र' सिथा मा दामिसिन बेलाय बोरमा दाउ फारौ हांसो ना हाग्रायाव मोनग्रा मै दाउ बोरमा हांसो फारौ नङालै मैबो नङा र'ब्रा बोख्लायनांगौ होनखाबाय खोनासंदो र' बोख्लायनांगौ र' बोख्लायनोसै आं र' गोजौआव दोनलायनांगौ जाबाय न'आव लाबोनायखौलाय सोर नुनांगौ जाखो न' सिङाव दोनबानो जायोमोन ना खोबनानै दोनखौमोन आं सान्द्रिजों बे हिन्जावा थ' बोख्लायथारनोसै जाथारदो नों मा संना जाथारदो थ' जाबाय थ'दो माबार बोख्लायथारनोसै फैदो अबे गोजौआव दोनखोबा र'ब्रा फै बोख्लायनोसै फै बोख्लायनोसै आं मांबार नायनायनि गाखोनो हाया गोजौआव थिखोनानै दोननांगौ जाखो मावजि जाबा मा जानांगौमोन जायालै जाया मा मावजिया जानो हायो नामा साला हासुजोब्बायलै हाया हासुलायनाय बेखौनो गोजौआव दोनबाय नोङो आंलाय मा हासुगु बायनांगौब्रा आं हासुगुआखै बेलाय माथो बेलाय नै बेलाय नुबाय अमा बोरमा दाउनिफ्राय दामिसिन बियो मोनबावा बेखौ मोनथिगौ नोङो मुगै एन्जरसो गाज्रि नों बेदरा बेनो जाया माथो आङो सावथालजोंसो सानखो ना माखो आंखौलाय मालाय जानो लुबैनायखौ मिथिया गावनाबा गाव जानो लुबैनाय माने लाबो जायो नोंहा संनानै जा आं जाया जायाबा जाथारोलै आंहा जागोन खालि अमा बोरमा दाउ मालाय बेखौनो 200 300 400नि बायना जायो सिनाबाथाय गावनि साननायखौल' आंहा फैसा बासायबाय नागिरदों माबा अमा जायै अमा बायदि जालायलांबाय जायाबा जाया सालि आंहा संना जागोन हा आलाहाय लागायसैलै बाबुआ गालाय होदों दिनै गोदाना जागोन नोंखौ बायथा गोदाना जागोन